बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 24 फेब्रुवारि 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। हरखाबै गोबां धोन मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजाव मान सन्मान बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सुथुरखौ दिनै फेजेननो हागोन। खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। साननाया जाफुंगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। रंजानाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। रांखावरियाव मोजां। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोदान थांखि लानानै खामानि मावनो हागोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। लिरगिरिफोरा मोजां सोरजिनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। जिउनि लोगोरिजों जोबोर अनजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। सोरबा गेदेर सुबुंजों रायज्लायनो मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। माबा जाफ्लांनानै देहाखौ लोरबां मोननो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला थगायजानो हागौ। दिनै सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। गुबुनखौ सानै हयै बाथ्रा बुंनाया मोजां नङाब्ला गावनिनो खहा जागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गेलेनायाव मोजां मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। अदेबानि रावखौबो गोख्रों एबा गोब्राब रावजों दाबुं नङाब्ला उल्था जानो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोबोर मोजां। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। सोरबा लोगोजों जानबुङाव गोबाव सम रायज्लायगोन। गुबुना नोंनि सायाव गोबां आसा फारिगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। न'खराव एना एनि फैनो हागौ। देहाया मोजां थागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिया आद्रा थानो हागौ। रांखावरियाव मोजां। जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। बेफार फालांगियाव दिनै मोजां मुलाम्फा मोननो हागोन। साख्रिआवलाफोरनि थाखाय बारा मोजां नङा। मावख'आव सोरजोंबा एना एनि जानो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। माखौबा साननानै गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन।
सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। देहाया मोजां थानाय नङा। बहाबा थाङोब्ला गारि मटर सालायिआनो गाहाम। जाब्रबथायनि सम्भाबना दङ। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। रांखावरियाव खहा जागोन। बेफार फालांगियाव मोजां। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। जेरै सानो बेखौनो मावफुंगोन। सिगांनि एना एनिया दिनै जोबस्रांगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननाया जाफुंसारगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां नङा। देहाखौ लोरबां मोनगोन। दिनै सोरनोबा दान होनो हायोब्ला बोर मोनगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। लोगो लेवाजों मिनि खुसियै थागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा खामायनो हागोन। जिउनि लोगोरिया लोमजानो हागौ। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। दिनै दैमायाव दुगैनानै सोरनोबा दान होनो हायोब्ला जोबोर मोजां बोर मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। साननाया जाफुंगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोजां खामानि मावनानै गुबुनजों बाख्नायजागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। बादायनायाव देरहासार जागोन। न'खराव खुसि रंजा फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। बहाबा बेरायहैनानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागौ। गुबुनखौ बारा दाफोथाय। गोब्राब खामानिखौ मावनानै देहाखौ मेंनाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। दिनै राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैयोदि जाहाथे नोंथांमोनहा सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआव गावबा गावनि राशिखौ नायबाय थायो आरो मिन्थिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।